लाइक करना होदो फेत्ला। Hello guys, man, welcome. Please support me. My LB, like, comment, sub. Please like, comment, share. Guys, man, जोंहा अन्नानै like, comment, subscribe बानाय। नै दालाय मा गिदिङो? Please like, comment, subscribe. लोगोफोर जाय जाय दं अन्नानै like, comment, share, subscribe बानायना होदो। सोर सोर दं गाइस मान जोंहा like, comment, subscribe, share बानायना होदो अन्नानै। फन फैदो। Hello. No. थांनि साफारि हैखांलांनो हायाखै र'। Masibnan alir maikun zirnasa.
Manas Baro, good morning, morning. Manas Baro, lap na. Thank you, thank you. Manas Baro, like done. Thank you. Manas Baro, lap na. Thank you, thank you. Perlani hongkrone, खोनादों. Ơi. अखायाबो गाराबो मायाबो.
मासे बानायदोंलै बाजिलाया hơi माबा बाजि लाग्राया Bista Boro, Bisitra Boro, 3 hours. Hello? Bistra Boro, 3 hours. Like done, thank you. Manda? Oरैनो दं अखा हायाखै? नेटानो मोजां खोनाया नोंसिनिया बोग्रोजोबदों माथो नेटानो खोनाया एख' खोनाया मा हेलौ नेट गैया नोंसिनाव नेट मा होनदों खोनायालै नोंसिनाव नेट गैया हेलौ हरगोन टावार फैबा एबार खोनादों मा खालामदों फाग्ला जायगा दे जायगायाबो नेटानो नांहैया थांला नोङो फेटला